जों ईश्वरनि थाखाय प्रार्थना खालायो तिनियो आसक बरक अजागाव फायनायनि उद्देश्य तामो जों मा सिनाय तामनि होनबा जिनि जे थानसाखौ जिनि भबिष्यतनि बागै जिनि जारा भबिष्यत दंनाय जिनि जारा जरायरक दंनाय बरकनि पृथिबीयाव आसायै जिनि समाजनो दै दन्नानि बागै जिनि मानथायनि बागै तिनि अजागाव जों आसुगलायजाक दाखुते बुहुरक जिनि फान फुनुंनाय नांनाय जिनि थानसानि जे मेसेज दिल्ली जरा सुगुइनि नांनाय दाखुते बुहुरक अबनि बागै जिनि बुबाग्रा तिनि चायावै दासक जरा तिनियो जिनि बुबाग्रा माइचा जागिया तामनि बागै जिनि दफानि बागै जिनि जातिनि बागै अबनि बागै जों बोखाङाव मुक्ति खालायो दाखुते बुहुरक जों जदि थानसा फुनुकांकाय जिनि मानथायनो दिल्ली हा कतर मानिना नांनाय दाखुते बुहुरक जत दिन मानिया जों अ हाथाय कतरनि गायसाफोरा थांगला अबनि बागै जों रेडि गे अबनि बागै जिनि एमपि रेवती त्रिपुरा तामुसा जिनि बुबाग्रानि गोबां माखामिया सायदोंमो नों दिनैनि एमपि मानो नेक्स्ट टाइम नों एमपि हारायखांखाय निनि एमपिनि कुनु दाम दंब्ला जिनि बुबाग्रा सारा जीवन बुबाग्रा मुइ थांनाय अबनि बागै जों रेडि मा दंनाय दाखुते बुहुरक जिनि बुखाव जिनि बुबाग्रा दङ अबनि बागै बब दिनि राजप्रसाद याकारै जिनि दफानि बागै अजागाव सेनिं डेमोनस्ट्रेशन खालायनानि बागै अबनि बागै फायो दाखुते बुहुरक जिनि जारा यां जेनारेशन दंनाय जिनि बुथैयो जिनि थैयो जिनि महाराजानि थै दङ अबनि बागै माया साक जरा जों जमा खालायनाय दाखुते बुहुरक अबनि बागै जों रेडि अबनि बागै जों रेडि मा दंनाय जत दिन पर्यन्त जिनि मानथायनो माया नांगामखाय पुलिस फाय गुलि फनारथ जों अरा थैनाय जबनो जों याकारियाव बरमुरा हातायनो दाखुते बुहुरक अबनि बागै जों थामसा मावनाय इउनिटि मा दंनाय दाखुते बुहुरक दिनियो बेलायखेनाव दुखु नाङो दिनियो जिनि मादपारियो जिनि सिए कासुफुरु गुलि रजागो जिनि त्रिपुरा सारंनि बागै लेंगुवेजनो सानदानि थाङै जिनि रुमान स्क्रिप्टनो सानदानि थांगांखाय जोंनाव उग्रबादि होनजागो जों बेलायखे दुखु नाङो दिनि मणिपुर एलाकायाव दिनियो माहाय जदि गांखाय दांगा नाङै थांगामो जिनि त्रिपुरा साराव दिनियो थामसा मा दंनाय जत दिन पर्यन्त माया दाखुते बुहुरक जिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन माना नाय दङ जों दिनै फान फुनुयांखाय दिनै गभर्नमेन्ट जे दिल्लीनि गभर्नमेन्ट बक्सिनो दिनै हालका खेनानाय दिनै अमाहायके दिनै बुरै बदल जे फाइमानि दिनै यां जेनारेशन जे फाइमानि तांगै फाइंखाय गायसाना कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मायासा जों जबा खालायनाय दिनै जबानि बागै जों फैरुलायनाय दाखुते बुहुरक अबनि बागैसो जों फान फुनुगो दिनै बेलायखेनाव माया नाङो दिनै बुरै बदल दिनै अर जे सादङ दिनै सादङ हैनावै आजगै दंमानि दिनै बु जागा क्लाय दंखा जों सावा हानि बुसा त्रिपुरा सानि बुसांका हानि बुसा जों हानि बुसानि साव किन्तु दिनै हानि बुसानि अधिकार करिका दिनै लामा करिका जों दिनै माइचायै जों दिनै सिटिं डेमोनस्ट्रेशन खालायनानै बाप दंखा अबनि बागै दिनै बुबाग्राबो दिनै राजप्रसाद आसुगै दंयावै दिनै बागै जबा खालायनानै अखजाक फारि दाखुते बुहुरक थानसा अंलायनाय थानसा अ थानसानि बिसिंसे दिनै ग्रेटा त्रिपुरालेण्ड हेकेबो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जों खालायनाय आं दिनै बेलाय कक साग्रा दिनै अर आसुगजा गोबां मा कक साथाय दङ हायबनो मेसेज कायसा यूनिटी मेसेज कायसा ग्रेटा त्रिपुरालेण्ड हेकेबो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मायासा दिनै जबा जों खालायनाय जतनो लस बुबाग्रा आयोग रखुं के जत बुबाग्रा आयोग रखुं होलायनाय आनि अरन कक पायरनाय बुबाग्रा आयोग रखुं बुबाग्रा आयोग रखुं बुबाग्रा की जतनो हामबाय